हेलौ लोगोफोर बयबो नायलांदो बिजिरगिरि इउटुब चेनेलखौ मा खोन्थिनाय जागोन दिनै नै आं थानायसिनो थांनो नागिरदों लोगोफोर गारिजों थांगासिनो नै नायदो लोगोफोर जायगाया माबायदि थांगासिनो आं गारिजों नै जायगाफोरखौ नाय माबायदि लोगोफोर नाय थांगासिनो मोनथ'वाखैनो 15 मिनिटसो लायो आरो रुमनिफ्राय थांगासिनो टाउनाव थानायसिनो नाय जायगाफोरा माबायदि लोगोफोर नाय बोरै जायगाफोरा सहैयाखै नै सहैसिगोन माने थांगासिनो गारिजों माने बाइकजों सासेया लोगो सालायजों आं उनथिं जिरायनानै दं नाय जायगाफोरा माबायदि लोगोफोर नाय माबायदि नुदों नै सफैबाय खानाय सिनग्रा दखान आरो टाउना दा नै माबा मोनसे दखान हाबनो नागिरदों फार्स्टआव नै फैसा सोनो नागिरदों माने एकाउन्टाव फैसा सोनानै दोननो नागिरदों लोगोफोरनि दखानाव हाबबाय भिडिअखौनो खेबनो होआ अनार रायगोन होननानै बुङो माने दखान मालिकखौ गियो माने बिसोरो नै खानाय सिनग्रा दखाना मोनबाय लोगोफोर बेलेग मानसिया सिनगासिनो नाय नै सिनगासिनो बेलेग मानसिया नै भिडिअ लादोंमोन खानाय सिननायाव भिडिअ लानो नागिरदों लानोखौनो होथारा खानाय सिनग्राया माने भिडिअ खालामदों होनना बुंदों माने खालामनाङा भिडिअ होननानै भिडिअ लानायखौ खानाय सिनखांनानै साहा दखानाव साहा लोंहैनो हाबबाय खानाय सिननायखौथ' खोन्थिनो हादियानो खानाय सिननाय दखानिया रायोसो माने भिडिअ लादों होनना लानो थिना माने साहा लोंगासिनो साहाजों मिथाइ जागासिनो साहा दखानाव नै मोजां मोनोब्ला बयबो भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलखौ गोदानसो माने आंनि इउटुब चेनेला बारा गोबाव जायाखै बयबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो जि हायो भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव नाजागोन मोजां भिडिअ लाबोनो बिदिब्ला थिनि थाखाय दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय हा